Kau kamu nak, kau buat tar. Kon stray mun salang New Year nih. Kan begitu. Mana cua kan kon rai ini. Hello लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थालायबाय स' आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ मा जागोन नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांबाय थाबानो मिथिखासिगोन ओमफ्राय जोंहा आइमोना दिनैहाय सुकियाव बेरायहैगोन आरोना ओमफ्राय न'आवनो संना लांखाजोबगोन गासिबो ओमफ्राय जोंहा सानैजों गेन्द्रा आं बाबा आरो थागोन आरो साथामजों जोंहाथ' दा थांनो मोनखाला नानि गोरलै दं नालाय ओंखायनो थांनो मोनथ'ला आरो ओमफ्राय आइमोना थांगोन आरोना सुकियाव थांगोन ओमफ्राय संनानै लांखाजोबगोन बिसोर आइमोना स' सोरहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो आंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर आंजों लोगोसे नायफालांबाय थादो जोबजासे मानो गारखो दोनदो दा थिखोनिथ' गुवाहाटिया ओंखाम गुसु जाया आं संखाजोबो ओंखामा जा इयो कुकाराव लांबानो जाबाय दाख्लै जेबो सिस्टेम दे जाबाय दे ओमफ्राय बथल खाम लाखाबाय माथो उखुन्दै जाजोबखो ओइ जोंनायखौ सोना हरलै मोनसे इनिखौ लाबोथ' इनिखौ ओरै खालाम बयलारा गोजाल' जालायखाबाय दा बेदरा फिख्रिनि दाउदैया बियो जों साबाल'सो साबादोनो जाजोबगोन जों रायख'खा साबाजों जाजोबगोन साबाजोंनो जाजोबगोन जों थांनांसिगोन जोंहाबो होमबालाय ना दुबायनो नाय फिसाखौ सोना हो बयनोबो सोना होदो सेन्देलजों सैमाजों अरस' जाजोबगोन 8 नाम्बार आबनांगौरानो एसे फिसा आं हामगोन नामा ओइदिखौनो लानांगौ ओइ नङा आं लेडिससो लाबोबायना लेडिसआ बाय फिसा जायो लेडिस नांलायालै लेडिस जागोन दे आइनि जाबायब्रा नोंनि जायो आं आरो लेडिस नों होननायखौ लेडिस साननानै जानिखौथ' लेडिस बाथ्रा गैया दानिया बाहेरायाव थांगासिनो बाहेरायावसो गाननायबो बेहालाय माथो जायाबालाय बेखौनो जरासे लांबानो जाबाय इनो होलां मालाय गानगोन माया जाना आथिया फिसायनिया ओमफ्राय लानो नोंखौ लानो हां नैखौ मोनसे मानियाव जागोन ना जाया गाननानै दा गानगोन दैनियाव मस्लि बेदर भिन्दिया न'नियानो हो ओइ निखौ भिन्दि भाजा भिन्दि भाजा मा हांगार लाला जोबखो खान्थाल गोसोमखौ ओइ दैखौ मोननाय सोरबा आं खोमोरगोन आं नामा बिदै नामा बेलाय karena isi kartu di ngeluar nama oh nggak dulu kak aduh nah wih deh mati bibuna Rusanda silangkan oh Apa duga ya? Harus aja mati. Jangan deh, दासो दुखांदों बियो जाय फाराफारि हाबा मावदों सोरबा दुगैदों सोरबा आसुर हादों सोरबा खानाय गोलावदों सोरबा फोसाबजादों सोरबा खोरदै हादों सोरबा गथ' बामदों नामा
सोरबा हनै खानाय गोलाव बानायदों सोरबा मेगन खाथेलायनाय गेलेदों खानाय dong Tuan yang ko nasi nang ang mama lala no 엄마 배달 누드 사오네 hả 배달 안 했네 Nơi khơi để chừng na đi đam na khá Bicang nih thằng nó cả nữa 예 마비 엄청난 자네는 Cái neng janak kecil gelai. Aku tuh nulana neng janak kok. Lebih turun aku. Neng takli mirai janak kita kademen. Mirai janak kita ni nama mina. Aduh. Lagi deh aneh apa ya? Hai dulu. Suplah. Atoplah. Mana kak? Siapa itu? Saya di ledeng dong. Saya ungkap itu semua. Kadang. Ini macam apa saya lana le? Bane ya? Ika kerjanya yang pernah nang deng yang nang. Ini baterai tuh aku. Ada yang kerap saya na. Kuji sebanyak itu tidak dong. Mama suka nungsit lai, mama suka. Suka, bon sebai tersilo tak sebai nih, bona. Isi teh angkat jadeng, nih. Isi teh ya. Iya ber. Masne. Makanya. Kerong thang yêu nước. Kamu silaku. Wih hang karena nggak iu nih, bigu sama. Karali itu meni. Karli. Wah kar kemba. Montai nang gitu. Kapan pergi? Mungkul baru kuma. Mahang sih. Mabi Mana? Yang ambil yang asal situ sini. Itu yang umumnya sih masih ada. Wah, Oma bicara nih sana. Sini mana lah? Mari deh. Mari aku yang mana sana hari ini seperti itu. Itu mana lah? Utinya itu. Dia konan ya. Kau gi? Sakadeng kuma ilai. Ya macam anja. 미국 빌레 이제 그타기 그타서 타를 비자. 네. 바라쿠마. 이씨 타야 나래 나이나 민난 티지오니 고토와. Coba, unjunse ya, unjun kalai bai. Unjun finde deh. Itu finde mah. Sudah ada. Sudah ada. Jen chansi jan silebra. Jen konsi jan silebra. Oh, 다크리 자녀 기능래. hintai जादों बिनो. माबा जाब जानाय खायसे खिदोंना आंथ' साननै सानथाम जाबाय जायैया. मा लिमोनद्रा जादों बाहायगोनरा? हायाव औ प्लास्टारा थाव गोलैदों नामा? ओइलाय थावथ' गोजा जानो. मा फोरला फोथाबलै नों ट्रिक जायोना. Kok ladang. Bibo, biनानाव, फिसाला. फिसौजो. उन्दुनायाव थादों फिसौजोआ उन्दुनायाव थादों. बाबाया थांबाय साइकेल लांफैयाखै
입소 당등 입소 당등 산자서 타벨랑등 근데 산자서 타벨랑등 딱 फैफिनगोनसो नामा ओरै सानजा थाबायलांदों दा फैफिनगोन बे होनबालाय खिथालांखायो नङाबा सावनो लांसै लाइ लथर लाइ भाजा लाफादो दाउ नाखौ जाबाय जुनजोंबो माबाबाय बियो आरो खम बिस माबाबाय आरो दुन्दियाजों मानसिजों जाखौ होगोन जालायनोसै दावदैया दावदै अमा ना ना खर' ना खोरदैजों ना बेखौ सावनाय रोनो जाबायलै जायै एसे बुगाव जालायलांबाय सासेया थफ्ला थफ्लि नै बिसोरना पिकनिक जाहैनायनि थफ्लाया दैबो लाखादोंमोन दैखौ गेन्द्राया लांग्रोबाय हैहाय ओइ माबा टारजान नोंबो थांफानो नामा गारि माबायदों मानसियाबा बोरायथार ड्राइभारा बारा बोराय नङा ओमफ्राय मा जाखो नोंना ड्रेसा इये बाबाखौनो आंहा बेखौ नुस्रा नोंखौ देलायनाय नुखाबाय गस्ला गाननाय बिसोरखौसो खिथिनांसिगोन दा लागावफोरनाखौसो लागाव खालामनांसिगोन सेन्देलाबो सुवासै जन्थायाबो सुवासै नै दा हाब्रु नांहैखागोन माबा हाद्रि नै माबि नै गान दामदों नै बुम बुम बुमदों होबाय बासा जि गिदिर होनो आयै लाखिदों STC लायबावसैलै गारियाबो STC नो बासखौ नुबानो गिनोसो ओंखारसैसो आंहा दाना बास गाखोथारखाय हाला आंबो बासाव बाथाय नुजोबाखै फैदो रायजोफोर फैदो खनसे स्ट्राइ मोसालांदों निउ इयारनि गानबो गैया नै फिसौआ गान खनग्रा एनो सोरबा मावबाय आरो बैथिं जमा मोसाबाय आरो ओइ बासा गिदिर गिदिरथार बाबावै बासा हनै दैखौ लांबाय बाबो ओइ मा दाबो खाबारैसोलाय औहाय दाबो जाया नामा नायनो लुगैनाया हालांला बेनिबो जांख्रिबासो मोजां जायगायाव मोननाय नंला जोंसो दा जायगा मोननाय नंला फिसा फिसा स्कप गैया होननायसो जासिगोन दा गैयाथ' सानसोआ फिसा फिसाखौ जेरै साइकेला जायगा मोना लाइसेन्स दंना गैयालाय बालनि माबायाबालाय बराबा एसे फ्राद नुदां थांनो होनबा थैगुलायलाङो बे थांनायानो जाया
थाब फै नै बेना ड्रेसा ड्राइभारखौ रोगा होनांगौमोन थारो गैलाहाय गोजौआवल' देलायदों गाहायाव नायबा नायजाया होननाय जाबाय मैला जाहैखागोनलै गावबागाव मना गावबागाव आदार माया जुथाया माथो आब'ना एसे कालार आलदा बाय बाय आबो ना मोजां थादो माइनो दे आफोरा बोखाना हो बाय रायजोफोर हाबै बेयावसो नङा दागानो हाबै थ' अमा बेदर जा ना जा जानानै थाजोबगोन थाया जोंबो थांफागोनसो ना मामि थाङो रेडि रेदां मना मागोना जाहैगोन बा कारपेटआ दंखायो खोमा उनाव नै बासा गिदिरथार ओरै न' लुदों बिल्डिं लुदों नै हा रोगादों ट्राकजों ट्राक ओरै पिकनिक जाहैनो दारागाव सुकि ओरै बास नै जाहाबो फेमिलिफ्रा थांनो नागिरदों ओइ ड्राइभारा मा लांफिननो गारि ड्राइभारा ओइ बेखौ लांफागासिनो मनायाव बेखौ मा होनदों ए पार्टि जाहैनो टिमा नायनो थाङो टिमा नायनोबा था होनबालाय औ मा लायनो जालायखो गैलालै नोंसिना थोनाय नंला खोमा जायगाया नै जायगायानो थोनाय नंला नै ग्रोब जासिगोन माइनो आबै खना इसोर बुजायथा सिदा जाबाय मोखाङा दाबो दालांगौ मोजां सुकियाव थांगोन नोंलाय सुकियाव लागाव सासेया जिरायग्रा लाबोलायबाय जायगायानो जानाय नंला खोमा बामना जिराय मुराया बामनानै गैयाना माबाया खोबग्राया ओंखायनो जायो गैलालै बिदैया ओंख्रिया दा गोजौ गाहायाव जाय जिराय फुनदा खांग्रालायथारद्रा खामफ्लाया दे एसे बाम लांफा दारागाव बेरायनो सुखि बेरायनो लांफादो
Nè, sao tôi phải để con nào đấy mà mình thật đấy chứ. Cầm nào đấy mà nào đấy. Đây đây, cả khứ đâu. Một số không xích nào. Cả khứ đâu đây chứ phở. À thơ, bye bye. Awas nalang nangaro pokok na. Apa na sana? Bye bye, Sita. Thằng vậy. Kira sih lah paham lah baik kak dia. Time थांबाय नै ओमफ्राय जोंहा गेन्द्रा बाबायाबो मिटिंआव थांसिगोन एबसुनि मिटिं दङ थ' थांसै आहाबो बासा होलांबाय हनै थ' औ आं नाहरबावगोनसो खनसेयाव आयु बासा गंसे थांबावबायसो बाबाया थांसिगोन नै एबसुआव मिटिं दङ नालाय जोंहा थांसैलै गेन्द्राजों आंजों फिसाजोजों थांसै जोंहा हा लासो लंपेन्ट सुनो आंहा सुखांबाय फुङावनो सुवाखै आं नोंनि लंपेन्टखौ दे deh mosaलाय होदोलै मोसानाया ada गोलोमफ्रुलायबाय जोंहा बिमा फिसा नामा रावबो गैला नै एबाराव आइमोनाबो थांजोब्बाय दा गेन्द्रानि लंपेन्ट गस्ला सुनो आङो नै गेन्द्रा मावजिनि गस्ला लंपेन्ट नै दाउ बयलारा दंबावोसो गाबोननि बिया गाबोन पार्टि दंबावो गाबोनहाय जोंहा फिसानि बार्थडेनि पार्टिनि आरोना बियो आब'नि फिसाजोनि बाजैनि फिसाजोनि बार्थडे दं आरो गाबोन ओमफ्राय बेयाव जागोन आरो बेखौ नै खावसे दिनै आइमोना पार्टि जानायाव जाबाय ओमफ्राय खावसे गाबोननि आरोना बियो नै गाबोन पार्टि दंबावोसो लोगोफोर दानि आलासि फैदोंमोन नो बेखौ नैबाहाय माइरं जोसा दंनो ओमफ्राय नैबे लाव ओमफ्राय आं ओरैजाय ओंखामा दहाय दंखायोमोन आइ संलांनाय बेखौ फुदुंबाय ओमफ्राय नैबेथिं अमाजों आलुजों एसे एवबाय ओमफ्राय नैबाहाय दहाय आइमोन संनाय खोरदैजों नाजों आरोना बेयो ओमफ्राय नै दैखौ फुदुंनाय ओमफ्राय नैबाव भिन्दि भाजा एवबाय खामख'लायबाय नै आंना भिन्दिया ओमफ्राय नैबाव ना दंमोन
बिदै गोनांलाय फिफा फिसा थेन्थ'लागासिनोसो नामा बिसोरलाय थेन्थ'गासिनोसो फिसाज्लानियालाय सोर जायो आं जायो आं मोनबाय नामा आंना गैया बिसोरखौ जाखायो